मेगननि नोजोरजों गोसोखौ बोना लांबाय खालामबाय नों आंखौ फाग्ला hey धोनस्रि फुंखाखौ जों एसे लोगो मोनबाय गलेन दुब्लियाव लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय मुथु इथिफायब्रा जोङो तामुलपुरावहाय मिटिंआव थांनो ओंखारदों साहित्य सभानि मिटिंआवहाय बेखौथ' बयबो मिथिखागौ नालाय ओमफ्राय दिनै जोङो लास्ट तारिखआव थांगोन होननानै ओंखारबाय आरो दाखालिफोर थांनाय जायासै ओमफ्राय लोगोफोरबो दङ न'नि गारिखौबो लांनाय जाया विंगारजोंसो थांगोन जोङो लोगोफोरबो दङ नालाय ओमफ्राय आङो बेखौनो एसे ब्लग भिडिअ बानायलांनो नागिरदों जायफोरा आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय आं मा मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै नोंसो जाहोनांगौ जोंनावसो उल्था बियो आयु नै सुदेम टाउन आवगायाव जुखा आवगायाव जुदि गय जाहैनो गय दिदेरि ना गय फैगोन नामालै गया ओइ गारि फैबाय दे थाबायबो थांगासिनो नै गारि गाखोबाय ओमफ्राय दासिम मानसिफोरा बेखिनिल' आबौ थांगासिनो दं जोङो दायो डिमाकुसि आबसु अफिसावहाय दसे ओंखारथ'दों आरोना दसे रेस्ट लादों माने दै लोंनो गाखाबाय दै लोंनि र' दै लाबाय अआरएस लाबाय रुमाल लाबाय दै गांबाय दैयाथ' लोंबाय लोंबाय ए लोंबाय मेंबाय जोङो मिटिं जानाय जायगायाव मोनफैबायानो होनजायो ससे थांबानो मोनहैसिगोन आरोना गारिफोरखौ लाबोजाला नालाय बै लामायावहाय गारबोनांबाय बेनिखायनो ससे थाबायनांबाय जोङो नै दायो थाबायनानै थांगासिनो मोनहैथारसिगोन मानसिजोंथ' दा लाखानो मोननाय नङा नालाय पिकचारजोंनो लालांसिगोन थालिर जाग्रोनो लानोसै न' खैथा जागोन थाबायलाय थाबायबाय थाथ'
जानो होननानै फैदोंमोन ओंखामखौथ' जानाय जायासै माबा जाबाय आरोना अमा सावनाय जाबाय ओमफ्राय मुथुवा दाउ सावनाय जाबाय बे अमा जाया नालाय ओमफ्रायो बेजोंनो अहानाय मोनबाय आरो ओंखाम जानाय बायदि अहानाय मोनबाय ओमफ्राय बे एगजिबिसनाव मा दङ जोङो एसे देखायलांनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय बै प्रग्रामाव थांफिननोसै मा नुबावगोनथाय जि बायदि मानसि एगजिबिसनाव हाबनायावबो जेन तेनसो हाबनो हाबाय जोङो ओमफ्राय सान्दुंबो गोसाखायनो बारबो बारदों बारनायालाय सान्दुंबो गोसाना बारबाबो ओमफ्राय साथाबो बायब्रबलायनानै लाबाय आरो बिराद माबा मेंनायसो मोनसोबाय बेबायदि मिटिंफोराव फैबा मानसि नायैनो मेंनाय मोनो आंना मानसिफोरखौनो जा नायफ्लांबाय थायो ओमफ्राय दिनै बिदिनो जाबाय आरोना मेंनाय मोनबाय ओमफ्राय दा एगजिबिसनाव नायलांनि एसे बैफोरथिंजाय जों थाङाखैनो डाइरेक्ट बे जाग्राथिंजाय हाबफैग्रोदों आरो लकेलनि जायगानि नोंसोरो माबानि दिमाकुसि आच्छा दिमाकुसि थाइथां आं लानाय बियावथा Baksa. अच्छा दिल्ली भिडिअसो नुनानै माथो नामा धोनस्रि फुंखाखौ जों दिनै लोगो मोनबाय गल्डेन जुबिलियाव सभायाव ओमफ्राय हरखाब लोगो मोननानै बागदावलायदों आरोना ओमफ्राय जोङो दसे बेरायनोसै गोलोमजोब्बाय गरमथार थेंक इउ खाथाबो हमना होसोलायथारदों सानैजों बेरायनोसै एबार दे नायलांबाय थादो होमबा ना दे जोंहा आबौआ दुखान होफैदों जोंनिथिंनि आरोना ओमफ्रायो बेफोरखौ आबौआनो बानायजोबनाय न' आबौ ओमफ्राय नायनो हागोन एसे खाथियाव बे देखायनानै होदों नै गान्दाबो दङ उदालगुरि सिगांनि बारग' आफादगिरिमोन लोगोसे दायो बिटिआरनि सारा कालसारेल डिपार्टमेन्टनि गावबैसो दे थेंक इउ सार बेसेबां सेनबो गैया सेन थाखाया बै मानसियालाय बबे
Iku tanah deh. Dini dukani zat nama. Cincin apa ya? Arsi benang lah. Yang cuma saya. मिनिखैरो मिनिनायजों गोसोखौ खावना लांबाय मेगननि नोजोरजों गोसोखौ बोना लांबाय खालामबाय नों आंखौ फाग्ला हे खालामबाय नों आंखौ फाग्ला गोसोआ नागिरो बाजो साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो नों खुनजुआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नों खुनजुआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो सना लेखा फरा रोंनायजोंल' जाया संनो खावनोबो मावनो दांनोबो सोलोंखा मालायनि हिनजावा मोदोमफ्रु मोदोमलायनाय ओंखाम संना फिसायनो जाहोयोब्ला नों संनाय दैल' दैल' ओंखामखौ बोरै जाबाय थानो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो बाजै एदावनाय जाबायलै फ्रि फ्रि अखा हानायाव हो साथा लानाया नों आं नों सानैजों जुब जुब फ्रि फ्रि अखा हानायाव हो जोङो मिटिंखौ नायखांबाय मिटिंआबो जोब्बाय नालाय न'आव एसे बेरायनानै फैबाय नै साथाबो बायना लाबोबाय आं बेखौलाय दहायनो खोन्थाखादोंमोन ओमफ्राय बेगबो बायबाय आरो ओमफ्राय जोङो दायो न'आवहाय थांबाय थानोसै जा मेंबाय ओरैबायदि हाद्रि गन्थङावबो हाबजोब्बाय गन्थङानो खोलाजोब्बायसो आरोना बेबायदियावथ' मिटिंफोरावथ' हाद्रिफोरालाय जाखायो जाखानाया ओमफ्राय दायो जोङो न'आव थांबाय थानोसै भिडिअखौबो आङो बेयावनो फोजोबखानोसै जायफोरा जोंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लाबोनो नाजानोसै ओमफ्राय र' माबा मोनसे खोथा आङो बे मिटिङाव फैनानै आंनि साबसक्राइबारफोर सानैसो लोगो मोनदों आरोना सोरबालाय सिनायदोंमोनदां माने बिदि रायज्लायनाय इसेबां जायाखै आरो बिदि एसेबां होंगो दोंगोआव रायज्लायनो मानोबो बारा समफोराबो मिलायलाया नालाय ओमफ्राय सानैसो आंजों रायज्लायबाय ओमफ्राय भिडिअफोरबो लादों फट'फोरबो लादों ओमफ्राय आं गोजोननाय मोन्दों आरोना गोसोखौ आरो बहाबाफोर लोगो मोनोब्ला बेबायदिनो आंखौ माथो होगोन रायज्लायगोन आं बेखौनो आसा खालामदों ओमफ्राय जोङो दायो न'आव थांबाय थानोसै जायफोरा जोंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुदि नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो डेलि गथ' बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै बाय बाजै दे बाजै लाबोदोलाय बाजै बैसागो बोथोरनि माइब्रा लोंनानै मोसाथारनिसैलाय जोंलाय जोब्रा उल्थांलाय फाल्थांलाय रंजालाय मोसालाय लोंलाय जालाय हगार हरनोसैलाय देग्लायनि रंजालि बोथोरखौलाय